खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दासान्दि आसामाव दैबाना जानायनि जाहोनाव गोबां ओनसोलफ्रानो दैबानाजों बुखारलांजानानै न' बां गारि मटर जिब जुनार जानाय लोंनाय थानाय गोबां गाज्रि हालोदाव दङ। बेनि गेजेराव बे खेबाव खर'सा आसामाव दैबाना जानायनि अनगायैबो उदालगुरियावबो हरखाब दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव उदालगुरि जिल्ला सिंनि फाग्ला दैमानि दैयाव उसिफावनायनि जाहोनाव अरांनि माजगाव आवनाजुलि पुहुराबारि आरो काटपुरि गामिया दैजों लोमसाव जादों। बेनि अनगायैबो बेराफारसेथिं भुटान हादोरा कुरिसु बान्दोखौ हगारनायनि जाउनाव आफां आसामावबो दैबाना जानायनि इसारा। बेखायनो दैमा आरो दैमानि साखाथिनि खाथि खालायाव ना हमनाय, दुगैनाय, नाव जावनाय आरो जायखिजाया खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथोन होदों बङाइगाव जिल्ला खुंथायनिफ्रायबो। इउपिपिएल हान्जानि 10थि गायसनथाइ सानखौ मैयानि सानाव कक्राझार जिल्ला रामफलबिलनि आथियाबारि मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिटिसिनि दाब दाब ओनसोलावनो मैयानि सानाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा 10थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि मन्टु बर' बिथाङा दानि सोलिफु बिटिसि सोरखारनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायथिदों दि थारैनो जोंनि इउपिपिएल दोलोआ थांनाय 2015 मायथाइयाव थांनाय बिपिएफ सोरखार थानाय समाव जोंनि ओनसोलाव गोबां बुथारनाय बुलायनाय बायदि जाथायफ्रा जाबाय थायोमोन, नाथाय प्रमद बर'नि सोरखार फैनायनि उनाव इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोराव रावखौबो सासेबो जेबो बुथारनाय जाथाय गुलि गावनाय जाथाय जों निउज मिडियाफ्राव नुनो मोननाय जायाखैमोन। नाथाय दायो बिपिएफ सोरखार फैनायनि उनाव 8 मासनि गेजेरावनो फरेस्ट केम्पखौ गाग्लोबनाय जाथाय जादों, फरेस्ट गार्डफोरनि सिलाइखौ पाब्लिकआ सेनानै लांनाय जाथाय जादों आरो बावैसो राजु बसुमतारीखौ खाज्रि बिस्रि बुथारनाय जानानै थांबाय। बेफोर गासिबो असान्थि थासारि फैफिननाया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ सोरखाराव फैफिननायनि उनावनो जानो मोन्दों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों मन्टु बर' बिथाङा। समाजारि बिजोंनि गेजेरजों मोनसे फेसबुक पेज बसु बसुमतारी मुंनि पेजनि गेजेरजों आसामनि खर'सायाव दैबाना जानाय जाथायखौ लानानै बर'नि फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ गाज्रि लिरनानै होनायखौ समाजारि बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो बिसाया बेनि सायाव सावरायनायनि गेजेरजों मानहानि केस होनो थाखाय नागिरदोंमोन। नाथाय बे बसु बसुमतारी फेसबुक पेजनि गेजेरजों गाज्रि लिरग्रा सुबुङा गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिनायनि उनाव केस होनो नागिरनायखौ दैखांफिननानै लानाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ बिटिसिआव सोसननायखौ लानानै इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामि सोसनजाबाय आरो गं 200-300 गामिफ्रा सोसनजाबावनांगौ दङ आरो बेफोर गामिया जेब्लासिम सोसनजाया अब्लासिम सनितपुर बिश्वनाथ बर' कसारि काउन्सिलाव सोसनजाया। जायफोर गामिया आद्रा थागोन बे बिटिसिआव गासै गामियाव हाबनायनि उनावसो बर' कसारि काउन्सिलाव बेयो सोसनजानायनि लामाया गेवगोन। नाथाय जेब्लासिम गामि सोसननाया बिटिआरआव आबुं जाया अब्लासिम सनितपुर आरो बिश्वनाथखौ बर' कसारि काउन्सिलाव बेखौ सोनाय जाया होननानै सोरखारजों सावरायनाय जादों। बेखायनो बेखौ लानानै सिगां सोरनिबा थुनज्लायनायाव सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिखौ बर' कसारि काउन्सिलाव सोसननो नागिरनायासो दुखुनांथाव। बेखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय फैदों आरो एबसुनि इउपिपिएनि गेजेरावबो बेबादि गोरोन्थि बुजिलायनांगौ गैया, बेखौ इउपिपिआवबो बुजिनांगौ होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। हरसेनि गेजेरावनो जोंना बोथियामारि दै बेखौ गाहायाव फाग्लाबो होनो माजबाद टाउननि सेरजों फैनाय दै, माने बे दैया ओरैबायदि बारायबोदों, बारायनायाव जोंहा माजबाद खादाबिल लामानि जि फाखा दालां बेनि एप्रसाबो एकदम जहांहां, बे जयोबा बिराद उसुबिदा जागोन। ओमफ्राय बिनि गाहायाव खरामाखा गामियावबो मानसिफोरनि न'खरफ्राव दै हाबजोबदों, बिराद खस्थ' जादों आरो गोदान कालभार बानायनायफ्रा बायदों। बेनिफ्राय बिनि डाउनाव माजबादनि गाहायाव बांसिन एफेक्ट खालामदों पलास बस्ति, दफ्लाफुटा, सनाजुलि, काटपुरि बे गामिफ्राव बांसिन उसुबिदा खालामदों। आं निजेनो फैबाय आरो आं फैनायनि सिगाङावथ' दैया बांसिनबावमोन। दा नैबे आं जि जायगायाव दङ बेथ' दुब्लिसोमोन, दुब्लिनि दैया मालाबा गलाङो आरो बेजों, खिन्थु दा आं नायनानै जिबायदि नुदों बधय बिनि माने फाग्ला दैसानि माबा मोनसे पार्सेन्टेज दैया बधय बेजों फैदों, जायनि जाउनाव बे दैसा बादि बोहैगासिनो दं आरो दा। ओंखायनो दा जिबायदि अबस्था काटपुरि गामिया एकदम माने मा होनगोन बेखौ कानेक्सन गैयि बादि जाजोब्बाय, दिप बादि जाबाय। दा नुफैबाय बिथांमोना खोन्थानाय मथेब्ला सिलायावबो दै हाबजोबदों, संना जानो माबानो उसुबिदा जादों। बेखायनो जों होनदों मा थांलाय फैलायथ' खालामहोनांगोन, हाखु दाखुथ' आरो पार्मानेन्ट खामानि मावनो हाला। ओंखायनो औवा दालां मारै होजायो PWDखौ जोङो दा
माबा होबाय मा होनो डाइरेक्सन होबाय आरो बेनिफ्राय सार्केल अफिसारखौ डाइरेक्सन होदों जाहाथे इमिडियेट मण्डलफोरखौ थिनहरनानै सार्भे खालामनानै रिलिफनि जुदि बेबस्था होनांगौब्ला रिलिफनि बेबस्था खालामनो थाखायबो आं इतिमध्य जोंहा डिसि बिथां आरो लोगोसे डिपार्टमेन्टनि गासिबो अफिसारफोरखौ आं निर्देश होबाय आंजों एसपि बिथांबो फैदों आरो